YouTube नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि चेनेलनिफ्राय बरायग्रोना लाबाय। आं भिडिअ बानाया सानदोंमोन नाथाय दाखालि 10 तारिखनि हराव गलाघाट सिसुपानी होननाय जायगायाव सासे आइजोखौ ओरैबायदि माने जर जबस्ति खालामहोनानै गामिनि रायजो लोगोसेनो गामबुरा आरो सासे हिनजाव मानसिया माने ओरैबायदि जर जबस्तियै फाथैलाइ बिसि होदों। बेनि सोमोन्दैनो आं एसे बुंनो होनना फैबाय। थौदो बिदिबा भिडिअ क्लिपखौ नायलांदोनि। रायजोनि नैबे जोंनायनि सेराव गसंनानै बिथांमोनहा जिबसि नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन, आनान गसायाबो साखि थागोन, नैबे जोंनाय खानायाबो साखि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजा साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? आं बै 10 तारिख हरनिफ्राय भिडिअ बानाया होननानै जेनेबा दिनैसिम दंबाय दंमोन। नाथाय मा खालामनो, नुनानै थानो हादिया, लोगोसेनो लाजिनायबो मोनदों, रागाबो जोंदों। बेनि थाखायनो आं दिनै भिडिअ खालामनो होनना फैबाय। हरनि समावबो आं दिनै भिडिअ खालामनोसै, जाहाथे रायजोफ्रा दुखु मोननो नाङा। आं जुदि माबाफोर गाज्रि रावजों बुंदोंबाबो रायजो राजा गासिबो भिडिअ नायगिरिफ्रा जाहाथे आंखौ गाज्रि मोननो नाङा। आं बै सासे हिनजावखौ बांसिनै रागा जोंदों। नाथाय बे हिनजावा माने ओरैबायदि 12 लाख मोनखाबाय। 12 लाख हरनायनि उनाव नोंहा सासे हौवाजों मोजाङै रायजो जानो हागोननो। मा होननाय जादों बिमा खर'? ओइ बिमा खर', नोंखौ जुदि नोंनि हौवाया बेबायदि खालामबा नों माबायदि मोनगोन? मा फैसा थाबा मा हिनजावखौ बायलाय फानलाय खालामनो हायो नामा? सोरनि आयेन बिलाय? सोरखौ नुदों हिनजाव? नोंखौ जुदि बेबायदि खालामबा नों मा मोनगोन? आं दिनै ओरैबायदि रागा जोंदों माने आं भिडिअ खालामनो सानदोंमोन, नाथाय एकदम रागा जोंनानै थानो हादिया। बेनि थाखायनो आं भिडिअ खालामदोंमोन। 12 लाखनो मा सनमानखौ 12 लाखजों बायनो हागोन बायदि मोनदों नामा नोङो? नोंखौबो जुदि उनाव बेबायदि खालामबा नोंनि हौवाया, नों मा मोनगोन? एसे बुजिनानै नाय। आरो बै दिनखालि जै दिनखालि फाथैलाइ बिसिदोंमोन बे समाव जुदि नोंसोर एसे साननानै जुदि नायोबा मा जागौमोन? खमसे खमथ' साननो हायो। आथिं थोंब्रैयानो जुदि गादलिनोबा आथिं थोंनैया मानो गादलिना जानो? बे आब'आ जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावदोंमोन बा दाय मावफ्लांदोंमोन खमसे खमथ' नोंसोर बुजायनो हायोमोन।
बे समाव गामिनि रायजो आरो बै आब'नि जाय हौवा बेखौबो बुंदों आङो जुदि भिडिअखौ नायफ्लांदोंबा मोजाङै फारसेनिफ्राय नायलां भिडिअखौ दाननाङा होमबा बुजिगोन आं फारसेनिफ्राय मा बुंलांगोन खोनासंलां मा फैसा थाबानो मा हिनजावखौ लालाय गारलाय खालामनो हायो नामा सोरनि आयेन बिलाय अबे आयेनाव दं 12 लाख हरगोन 12 लाखा मा फैसाजों बायनो हागोन नामा बे आब'जों दि सासे गथ' दं बे गथ' आरो आब'नि रिस्कखौ सोर लागोन फरायनायनि खरसा दं उन्दैनिफ्राय फेदेरनायनि खरसा दं बेखौ सोर लागोन आदा नोंबो एसे बुजिनांगौमोन जुदि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नों दाबो सानफिन मिथिबाय आब'आ बेसेरा इसेबां गाबै आं फाथैलाय बिसियामोन आं फाथैलाय बिसिया होनना बुंदो नों खमसे खमथ' बुजिनांगौमोन अननाय गैया नामा नोंनाव एसेबो आं रागा जोंनासो भिडिअ बानायदों नाथाय आं बानाया सानदोंमोन आरो आंजों गोबां लोगोसेनो माने गुबुन हारिनि मानसिफोर दं बेसोरबो माने आंनि माबाखौ भिडिअफोरखौ नायो बेनि थाखायनो आं बानायनो गोसो गैयामोन जाहाथे आं भिडिअ बानायबा माने बिसोर नुनानै बर' हारिनि मानसिफ्रा इदि गावजों गाव गारलाय लालाया बारा फाथैलाय बिसिनाया बारा এইखौ गारो बैखौ लायो बिदि होननानै आं भिडिअ बानायाखैमोन नाथाय आं ओरैबायदि रागा जोंदों लाजिनायबो मोनदों माने बिनि थाखायनो आं दिनै हरबाबो भिडिअ बानायबाय आरो बै सासे हिनजाव मानसिखौ होनना बुंदां नों साननानै नाय एसे नोंखौ जुदि सानसे हौवाया बिदि गारबा नों मा मोनगोन जर जबस्ति जुदि नोंखौ फाथैलाय बिसियोबा आब' नोंखौ बुंदों आङो नों बायदि हिनजावा साला जोंनि बर' हारियाव जोनोम लानाङामोन नोङो हिनजाव साला सासे हिनजाव आरो गथ'नि साला नोङो माबाखौ जिउआव मा खहा जागोन जुदि बिफाया गारोबा बिफाया हगारबा नों खमसे खमथ' बेखौ बुजिनांगौमोन एसे 12 लाख फैसा हरखाबायनो 12 लाख फैसा मोनखागोन नोङो हौवाजों आरामसे रायजो जानो हागोननो मा हौवाजों रायजो जानायनि खोथा बेलाय सोर नोङो नों बायदि हिनजावखौ आं मोननांगौमोन सोबाना हाथाय साथाय गावाजों आं साला मा हिनजावलै नोङो माबायदि हिनजाव नोङो ना नों बे हौवाखौ लागोन नामा हिनजावखौ गारनानै साला आं ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों माने नों बायदि हिनजावा एसे बुजिनानै नाय मिथिबाय नोंबो सानसे बेबायदि जागोन मिथिबाय हालाय हाफाय हौवाजों गारजाबा मा सानदों नोङो आल्ला गुबुनखौ गारलाय होनायनि मा नों बे हौवाजों हाबा जानो सानदों नामा साला नोंनि मा जायो हौवाया खमसे खम एसे बुजिना नाय आरो जाय आब'आ जरदबस्ति फाथैलाय बिसि जादों ए आब'खौ आं बुंदो जुदि बिसोरनि न'खरनि मानसिया जुदि सोरबा नायफ्लांदोंबा बिसोरखौ केस हो कर्ट केस खालाम गलाघाट सिसुपानि गामि ना इयो माबायदि मानसिलै नोंसोरो रायजोआनो बिदि जाबाय खमसे खमथ' माबा मोनसे गोरोन्थि मोनदों बुजायनोथ' हायोना बुजायनायानोथ' खमसे खम थांनो हायोमोन नोंसोरो खर'आव जेबो गैया नोंसोरनाव माबायदि मानसिलै नोंसोरो थोद आरे बुजिनांगौमोनब्रा अन करसं लाइटखौ अन कर खमसे खमथ' एसे बुजिनांगौमोन आरे सासे हिनजावखौ सासे हौवानिफ्राय बोखानाय लोगो लोगो बिया गथ' सासे दं खमसे खमथ' नोंसोर हिनजावखौ सानाखै गथ'खौथ' साननांगौमोन गथ'खौ उन्दैनिफ्राय फेदेरनानै फोलावनानै फरायहोनानै बे गावनि आथिङाव गसंनो हानायसिम बेसेबां खरसा थायो बेखौथ' खमसे खम बुजिनांगौमोन 12 लाख मा बिमा खर'नि 12 लाखा मा फैसा इयो मा 12 लाख इलाय
फैसाजों गासिबो बायजोबनो हागोन सानदों नामा नोंसोरो सोर हिनजावलै बियो आरो बेखौ बुंदां जाय मानसिया बे आब'खौ हालाय हाफाय जर जबस्ति फाथैलाय बिसि होनना बुंदों बेखौबो बुंदां बे आदाखौबो होनना बुंदां साला नोङो बर' हारियाव जोनोम मोननो नाङामोनलै गुबुन हारियावसो जोनोम मोननांगौमोन नोङो एसेबां फालतु बेबायदि मानसि नुवाखैमोन आङो आरे खमसे खमथ' बुजिनांगौब्रा माबा मोनसे गोरोन्थि जादों खमसे खमथ' नोङो बुंनो हायोमोन बेसेरा आब'आ एसेबां हालाय हाफाय गाबदों गाबनानै आंखौ फाथैलाय बिसि होनाङा आं फाथैलाय बिसिया होनना बुंदों खमसे खमथ' एसे बुजिनो हायोमोन आरो गामिनि रायजोफोरखौबो बुंदां गामिनि रायजोफोर नोंसोरबो खमसे खम एसे बुजिनांगौमोन गोरोन्थिया सोरहा जाया सोरबाबो जायो गोरोन्थि मोनदों होननानै मानसिखौ माबा मोनसे साजा होनांगौ थैजासे साजा होनांगौ बा माबा मोनसे गिदिर साजा होनांगौ बे मानसिनि धोरोमाव बियो फैनाङा माने आरे माबा मोनसे गोरोन्थि मोनदों माबा मोनसे भुल जादों खमसे खमथ' बुजायनो हायो बुजायनानैथ' मोजाङै मोजां बुंनो हायोमोन दे बिहामजो बा आब' बा बिनानाव एबार जि जाबाय आरो नेक्स्टआव नों बिदि जानांला होननानैथ' बुंनो हायोमोन मा बिलाय मा फाथैले बिसि होलायनाय बिलाय एसेबां बेसेरा आब'आ हालाय हाफाय गाबदों बेखौ रावबो अनसायनो बा बुजायनानै हौवाजों मिलायहोना दोननो मा रावबो मानसि गैयामोन नामा बेयाव मा रायजो बिलाय गलाघाट सिसुपानि गामिया इदिसो नामा हो आं बिराद रागा जोंदों रागा जोंनानैसो आं भिडिअखौ बानायदों नङाबा आं बानायामोन आं सानदोंमोन माने ना भिडिअखौ आं बानाया आं बानायनाय लोगो लोगो गुबुन हारिनि मानसिफ्राबो नुगोन जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदि जायो होननानै जाहाथे लासिं सिं जागोन होननानै आं बानायाखैमोन नाथाय दिनै एकदम थानो हाथारियावसो आं बानायबाय आंनि भिडिअ बानायनानै बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला रायजो राजा गासिबनावबो आं आखाइ खबजबै निमाहा बिनाय थाबाय लोगोसेनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।